जोबोद गोजोननाय मोनदों जे 50 बोसोरनि सिगां बेयाव जे फरायसालि गायसननानै बर' बिजोंजों बिनि बर' फरायसा फरायसुलिफोरखौ सोलोंथाइ लानो लामा बेखेवनायनि थाखाय आरो लोगोसे एसामिसबो दंदेरो बेयाव आरो मोननैबो बिजोंजों बेयाव फरायनायनि दा जोबोद फरायसुला फरायसुलिफोरा मोजां जायगायाव बिसोरो खामानि मावहैनो थाखाय सुबिदा मोनदों। बेनिफ्राय 50 बोसोर सिगाङाव जि मानसिफ्रा बे मिंमां नोलोबारि फरायसालिखौ गायसनदोंमोन गायसननानै बिसोरो बेयाव गियाननि मन्दिर हिसाबै जागायजेनदोंमोन। बे जागायनो थाखाय बिसोरनिसिम आंनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय। लोगोसे इसिबां भितोरा ओनसोलाव बे फोरोंसालि गायसननानै बेयाव फरायनो सुबिदा होनायनि थाखाय रायजो राजाफ्रा जिबायदि हेफाजाब होनानै गावसोरनो बेयाव फरायसालि गायसनदोंमोन बे रायजोफोरनिसिमबो आं साबायखर बावहरबाय। आरो बेयाव दा 50 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बेयाव गुबुन बिथिङाव फरायसुला फरायसुलिफ्रा बेयाव फरायनानैनो बायदिसिना खामानियाव बिसोर एंगेज जानो हादों, गियान लानो हादों। आरो दा 50 बोसोर जानायलाय बे फरायसालियाव दिनै गल्डेन जुबलि सेलेब्रेसन खालामगासिनो दङ। बे गल्डेन जुबलिनि गेजेरजों आं मोनसे खोथाखौ बुंनो सानदों जे बेनि स्कुलाव जेसेबां इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट जानांगौमोन बे 50 बोसोरनि सिगाङाव गायसनजानाय स्कुलाव दाबो मोजाङै जायाखै। बे इनफ्रास्ट्राक्चारखौ डेभेलप खालामनांगौ। गोबां दाबो जोंनि बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोंगुरु गैया। आं बेखायनो इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय आं आरम्भ खालामदों जे बे फरायसालियाव इनफ्रास्ट्राक्चार जेसेबां डेभेलप जानांगौमोन दाबो जायाखै। माने बबेबा स्कुलनि रुम गैया बा टिचारफोर थानो थाखाय रुम गैया बा बायदि जेसेबां स्कुल मोनसेयाव थानांगौ इनफ्रास्ट्राक्चार बे इनफ्रास्ट्राक्चार गैया। बेनि लोगोसे फोरोंगिरिनि जिथु अभाब फोरोंगिरियानो गैया। जे बर' बिजोंनि मोनसे फरायसालि बेयाव जेसेबां फोरोंगिरि थानांगौमोन दा फोरोंगिरिखौनो बेयाव जेसेबां सरकारा एपइन्ट खालामनांगौमोन एपइन्ट खालामनो हायाखै। आरो लोगोसे दाथ' सरकारा मोनसे फोरोंगिरिफोर थिसननाय मोनसे दफाखौ खालामगासिनो दङ। थेवब्लाबो थारमाने बिसोर टिउटर हिसाबैसो माबादों बासिदों। टिउटर हिसाबै बासिनाय फोरोंगिरिफोरा बेसेबां सिरियासलि फरायसुलिफोरखौ फोरोंगोन आरो बेसेबां सिरियासलि बिसोर बे इडुकेसन सिस्टेमखौ डेभेलप खालामनो नाजागोन बे खोथानि सायाव एसे सन्देह दङ। बेखायनो सरकारनिफ्राय बहुद बेयाव सहाय खालामनांगौ खामानि दङ आरो जोबोद माने फोरोंगिरिफोर थिसननायनि खामानि दङ। खिन्थु फोरोंगिरिफोरखौ थिसननो हायाखै। आरो लोगोसे दा गोदान निउ इडुकेसन पलिसि फैदों। इडुकेसन पलिसि फैनाय लोगो लोगो बेयाव इनफ्रास्ट्राक्चार बेसेबां डेभेलप जानांगौ बेखौ दाबो खालामनो हायाखै। आरो दा लोगोसे फोरोंगिरिफोर थिसननाय खामानि बेसेबां फोरोंगिरि नांगोन निउ इडुकेसन पलिसि मथेबा बहुत हाजार माने फोरोंगिरि नांगौ जायो आरो रुम नांगौ आरो बे बायदिसिना माने मा होनो बेखौ डिपार्टमेन्ट थागोन। बे डिपार्टमेन्टखौ बोरै फुलफिल खालामगोन बेनि थाखाय एसे मोनसे सन्देह दं। बेनि थाखायनो मोनसे सरकारा खुब सिरियासलि बे खामानिखौ मावनांगोन आरो। खम जाथिय परिखद दा दोलो मोनसे राजखान्थियारि गायसनदों बे बर' ओनसोलाव माबायदि गोहोम खोख्लैगोन होनना सानदों माबायदि नोंथांमोना हाबैदों दा? दाथ' गासैबो गुबुन जाथि गुबुन माहारि आरो गुबुन धोरोमनि मानसिफ्रा बयबो ज' जानानै आसामखौ माने रैखाथि खालामनो थाखाय आरो आसामखौ रैखाथि खालामनानै जौगाहोनो थाखाय सिन्था खालामदों। खारन बिजेपि कंग्रेसफोरा जेब्लाबो बिसोरो बोखावनाय राजनिति खालामो। बिसोरो पलाराइज पलिटिक्स खालामनानै हिन्दु मुसलमाननि नामाव राजनिति खालामो, बर'नि नामाव राजनिति खालामो, मिसिं मिसिंनि नामाव राजनिति खालामो, जाति जनजातिनि नामाव बिसोरो राजनिति खालामो बा भाषानि सायावबो बिसोर राजनिति खालामो। बिदि राजनितिनिफ्राय आसामनि मानसिफ्रा मोजां मोनाखै। बेखायनो गासैबो खौसेथि थानानै माब्रै आसामनि गुबुन जातिफोरखौ दावगालांहोनो हायो, माब्रै रैखाथि खालामनो हायो बा सामग्रिकभावे गासै आसामनि सुबुंआरिखौ माब्रै रैखाथि खालामनानै जौगाहोनो हायो बे साननाया
आसामनि सुबुंआरिफोरनि गेजेराव फैदों आरो बेखायनो गोदान सोलायनाय सिन्था खालामदों गोदान बिथिं लानानै आवगायनो सानदों गोदान बिथिं लानानै दावगानो सानदों बेनिखायनो जोङो खुब साइन्टिफिकेलि खुब बिगियानसम्मत भाबै जों आवगायनो सानदों आरो प्रेक्टिकेलि जों दावगानो सानदों बेखायनो जोंखौ बर'आनो जा मिसिङानो जा आहमानो जा कुस कलिटियानो जा बा गुबुन गुबुन हारि जा भोजपुरियानो जा मारवारियानो जा बा माइनरिटि मुसलमान ख्रिस्टान सिख इसाई गासैबो ज' जानानै जों माब्रै दावगानो हायो बे खोथाखौ सानदों खिन्थु बिजेपिया जेब्लायबो हिन्दु मुसलमान राजनिति खालामदों बा गुबुन गुबुन जात पातनि राजनिति खालामदों कंग्रेसाबो बेबायदिनो खालामबोबाय थादोंमोन बेखायनो दा गोदान सिन्था लानानै बयखौबो खौसे खालामनानै जों माबोरै दावगानो हायो बे खोथाखौ लानायखायनो बयबो हारिया जोंखौ एक्सेप्ट खालामदों गुबुन गुबुन हारिफ्राबो जोंजों फैदों दा आरो धेमाजियावथ' जों याव निश्चितभावे जों देरहागोन आरो सार मोनसे सोंलुआव दा जों खोनानो मोन्दों गोबां खौरां बिजोङाव जे नोंथांमोना बिपिएफजों लोगो जानो नागिरदों होननानै आरो आफादगिरिफ्राव हाग्रामायाबो बुंदोंमोन बे बाथ्राखौ जे नोंथांमोनजों रायज्लायनाय सावरायनाय सोलिगासिनो बेसेबां आगबारायदों दा जेसेबां रिजनेल माने पलिटिकेल पार्टि दं बा आनसलिक दल दं बिसोरजों जोङो उमय हथियाभाबे जों आवगायनो नागिरदों जयै खौसे आवगायनो नागिरदों खारन राष्ट्रीय दलफोरा माने दिल्लीनिफ्राय जिफोर माने राष्ट्रीय दल दं बे राजखान्थि आफादफोरा बिसोरो जेब्लायबो जोंखौ नारसिननो नागिरबाय थायो आरो जोंनि राइट्सनि थाखाय जों बुंनो नागिरबा बिसोर खोनासङा गतिके बे खोथाखौ साननानै दा गुबुन गुबुन आनसलिक दलफोरा जेनाखि बिपिएफ बा एसडिसि बा रायजो दल आरो दा दिल्लीयाव थानाय आम आदमि पार्टी आरो लोगोसे बिहारनि आरजेडि आरो ओरैजाय तृणमूल कंग्रेस बा एनपिपि ओरै कनराड सांमानि बिसोरबो गासैबो आनसलिक दलफोरा माने मोनसे खौसे माबायदि आवगायनो हायो आरो बिजेपि आरो कंग्रेसखौ माने जोङो बोखारनो हायो माने सरकारनिफ्राय बेखौ बयबो नाजागासिनो दं बेखायनो बिपिएफआबो फैगोन जोंजों बिपिएफजोंबो जों रायज्लायगासिनो दं बिपिएफजों जोंना पजिटिभलि आवगायगासिनो दङ निस्सय बिपिएफआ जोंजों थाफागोन बानजाय आफादनि आफादगिरि जानानै साफ्रोमबो जोंनि नोलोबारि बिखेखै नोलोबारिनि जा रायजो राजाफोर बेखौ आङो अभ्यर्थना कमिटिनिफ्राय आङो आंनि कमिटिनिफ्राय आङो गोसो गोजोनै बावहरग्रोदों मानो होनबा दिनै प्रथम दिन सेथि दिन आरो बे सेथि दिनाव जोङो जोंनि हाबाफारि बायदियै जोङो मिसिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय 30 लाखनि मोनसे आसनि हमदोंमोन बे आसनिखौ जोङो आधा लाख मुखुलि खालामनाय जाबाय आरो लोगोसेयैनो बे फरायसालिनि साइन्स लेबरेटरि दङ बे साइन्स लेबरेटरिखौबो जोङो जेरै माने बेखेवना होबाय आरो बेबायदिनो जोङो एक्स स्टुडेन्टफोरा लाइब्रेरि मोनसे बानायदोंमोन गावनि थिना दोननाय फैसाखौ खांनानै जोङो मोनसे लाइब्रेरि बानायनो हादों बेखौबो जोङो दिनै बेखेवनो हादों आरो लोगोसेयैनो जोंहा मोनसे नायनो मोजां मोनसे स्कुलनि गेट आरो बे गेटखौबो जोङो दिनै बेखेवना होनो हाबाय जोङो आरो लोगोसेयैनो दिनै गोबां आलासिफोर दंफैयोमोन खिन्थु माखासे आलासिफोरा जोंना रिसर्स पार्सन जेरै बिइअ बा बिडिअ बिसोर फैनो गोनांमोन खिन्थु माखासे नैबे इलेक्सननि जा बारहावा बे बारहावायाव माखासे ट्रेन्सफारेबल मोनसे जबथ' बे हिसाबै बिथांमोना जोंनि माखासे आलासिफ्रा ट्रेन्सफार जादों होननानै जोङो खोनानो मोन्दों थिग थेवब्लाबो जोङो फिल एन्ड ग्रेपखौ जोङो खालामनानै जोंनिनो मानगोनां मिंबां कदमगुरि हाइ स्कुलनि मानगोनां फोरोंगिरि बिमल दैमारि सारा दिनै बे जोंनि जौस्रांखौ बेखेवना होफैदों आरो बेजोंनो लोगोसे जोंहा सनाथिन मायथाइखौ लोब्बा लाखिनानै सानस्रिनि माला ना मोनो सना बिदां मोनसे लाइसि दंमोन बे लाइसिखौ मानगोनां बारग' फोरोंगिरि बिहुला बसुमतारी बिथाङा दिनै बेखेवना होदों आरो दिनै दा सोलिबाय थानाय जा सेमिनार
बियो गोदान निउ इडुकेसन पलिसिनि सायावनो मोनसे सावरायगासिनो दङ आरो बेखिनि एजेन्डा आरो दाहाय एक्स स्टुडेन्टफोरनि बारग' स्टुडेन्टफोरनि मोनसे सिनायथि जागोन आरो बिनि उनावहाय जोङो कालचारेल प्रग्राम मोनसे जागोन मोनानि 8टा 9टा बाजिसिम बिनि उनावहाय जोङो जोंनि आफादखौ बेखिनियावनो जोङो दोनथ'नाय जागोन गाहाय आलासि हिसाबै जोंना मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद ब्रह्म बिथाङा फैगोन होननानै कनसेन्ट होदों आरो बिथाङा फैगोनखौ जोङो 100% जों सानना लायो मानो होनोबा जोङो बिथांखौ जोङो बहुतबार रिकुवेस्ट खालामदों बिनि उनाव बिथाङा कनसेन्ट होदों दा बे हिसाबै बिथाङानो गाहाय आलासि हिसाबै जागोन आरो जोंनि जायगानिनो धेमाजिनि बिधायक डक्टर रनज पेगु बिथांखौबो जों हांख्रायदों मानगोनां एमपि प्रधान बरुवाखौबो जों बिथांखौ हांख्रायदों मानगोनां BKWCनि मानगोनां चिफ मिन्हेश्वर बसुमतारी बिथांखौबो जों हांख्रायदों आरो बिथांमोना दिनै बा गाबोननि गेजेराव मोनसे कमेन्ट होगोन जुदि फैयोबा जोंजों जगाजगाव दं दा ओरैनो सार मिंमां हालामाव बा जोंनि गगामुग आनसलिकनि सिङाव बेनो मोनसे बर' बिजों आरो बेजों लोगोसे आसामिस मिक्स मिडियाम दं बे हिसाबै 50 बोसोराव दिनै जे बर' बिजोङा आखाइ होबाय नोंथाङा बेखौ माबायदि माने गोसोखौ बोरै मोनदों बा मा बुंनो सानदों बेनि गेजेरजों रायजो दाथ' जोंथ' अयबरतला कमिटिनिफ्राय बा आरसिनिफ्राय जोङो गोसो गोजोननाय मोनदों मानो होनबा जोङो बे स्कुल फाथिजेननायाव माखासे कन्ट्रिबिउसनखौ जोङो नुदों आरो होबोदोंबो जोङो गोदो मानो होनबा आङो बे फरायसालिनो आं सासे स्टुडेन्टमोन आं 1987 मायथाइयाव 89 मायथाइयाव आङो मेट्रिक पास खालामदों बे स्कुलनिफ्राय मानो होनबा गोदोनि जा एबसुनि आन्दलनमोन 1987 बेनिफ्रायनो जोङो बे स्कुलखौ नुबोदोंमोन खिन्थु बिनि जे स्कुलनि अबस्था नोंथांमोना मिथिया जानो हागौ खिन्थु आं मिथिजोबगौ बिनि नैबावसोमोन मोनसे बिद्यालया बेयाव मोनसे दंमोन बेवहाय गासैबो थुरिनि न'मोन ओमफ्राय बिथिंहाय ओरै हाग्राबारि गोजामोन बैयाव मास्टारफोर थाग्रा मोनसे क्वार्टार दंमोन ओमफ्राय नैयावबो मोनसे मास्टार थाग्रा क्वार्टार मोनसे दंमोन बेयावबो हिन्दी मास्टार थायोमोन गोदो हिन्दी पाग्ला होनना बुङोमोन जों बेखौ बिराद मोजां मानसिमोन दा बेबायदिनो माखासे आसामिस टिचारफ्रा बेयाव थाफैयोमोन मानो होनबा दख'वाखानिफ्राय एपइन्टमेन्ट मोननाय माखासे मास्टारफोर दंमोन बेवहाय आरो जोंनि जायगानिफ्राय सानैसोल'सो मास्टार फोरोंगिरि दंमोन बे जायगायाव होनबा जों बाहेरनिफ्रायसो मास्टारफ्रा फ्राय थाफैजोबोमोन दा बेखिनियानो आरो आंनि नुनायावथ' दिनै गासिबो साफ्रोमबो बारग' फोरोंगिरिफ्रा गासिबो मोनफैजोबदों बेवहाय आरो बेखिनिखौ गेस्ट हाउसाव जों रायज्लायगासिनो दं बेफोर खोथाफोरखौ आरो बयबो मोजां मोनदों दिनै सिटुवेसनाबो मोजां दिनै बोथोराबो मोजां बे हिसाबै गोजोननाय थाबाय